खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा जिउनि गेदेर आनजाद होनो लानायाव फेलें जागोन। दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। बृष राशि। समाजनि हाबा मावनो नोंथाङाबो गेदेर बिबान मोनफागोन। खामानिजों मुखुब जानानै थागोन। मिथुन राशि। गावनि थांखि होसोनायाव नोंथाङा गोबां गोहो बोलो बाहायनांगोन। नाजानाया जाफुंसारगोन। कर्कट राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव गुबुननिफ्राय दाहार लानांगोन। उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो नांथाना थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। गोसोखौ रेजें आरो सान्थि मोनगोन। कन्या राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना सोरजोंबा अपमान खालामजानो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। इयुननि थाखाय रां दोनथुमनानै लानो हागोन। गोसोआव गोदान मोनसे मिजिं फैगोन। मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथांनि जाफुंसारनाया बिमानि मोखाङाव खुसि लाबोगोन। न'खराव गोरोबलायनानै थानो हागोन। धनु राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। इसोरनि फारसे नोंथांनि फोथायनाया गोमालांगोन। मकर राशि। बेफार फालांगियाव खहा जागोन। रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोगोन। गाज्रि सान। कुम्भ राशि। मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। आरो मीन राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव थांनानै गोजोननाय लाहैनो हागोन। रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।